वेलकाम टू दा एबी बड'लेण्ड ब्रह्म चेनेल। नोंथांमोननि थाखाय आं दिनै लानानै फैदों इन्डाक्सनाव साहा फुदुंनाय। आं अनसुमै। फैदो बिदिब्ला इन्डाक्सनखौ जोङो अन खालामनोसै आरो साहा फुदुंनोसै। साहा फुदुंनो थाखाय जोंनो नांगौ बासन गंसे नै, साहा फुदुंग्रा ससपेन, सिनि, गाइखेर कापसे नै। आं कापनैनि साहा फुदुंगोन नालाय कापनैनि जखा। ओमफ्राय दैखौ नै आङो गिलास फिसायाव गिलाससे लादों, आधा होगोन आरो दैखौ बिनि। ओमफ्राय सिनि, ओमफ्राय सापात। दायो आङो इन्डाक्सननि सुइचखौ अन खालामनोसै। कारेन्टआ फैबाय। दायो आङो अन खालामबाय नै। बासनखौ होआगौ मानि गाबबाय थागोन इन्डाक्सना। गाइखेरखौ लुना लाग्रोनोसै। बिदिनो समान जखानि दै कापसे होगोन आरो आङो नै। दायो फजना होनोसै इन्डाक्सनाव। ओमफ्राय नैबे गाइखेर मिल्क एन्ड टि लिरनाय बाटनखौ प्रेस खालामना होनोसै। आङो दायो हाई टेम्पारेचारावनो फुदुंगोन। गोदौसिगोनानो दसेनो जायो। गोदौनायनि स्टार्ट जाहांबायानो नै। जोबोद मोजां आरो जल्दि साहा फुदुंनो थाखाय कापसे कापनैनि थाखाय। बुरजाबाबो जायो, साहाया बुरजाबा एसे टाइम लायो आरो। स्टार्ट जाबायानो नै, बाबलिं फैबाय नै गाइखेराव। गोदौनाय स्टार्ट जाबायानो नै। आं दायो सापात होनोसै। सामुसनै होदों आङो साहाखौ। दायो आङो टेम्पारेचारखौ खमायसिगोन, गोदौग्लाबथारबाय नै। एकदम ल'आव दोनबाय। दानिया गोदौग्लाबनाय नंला। दायो सिनि होनोसै आङो नांगौ जखानि। नोंथाङा जेसेबां जायो सिनिखौ बिनि हिसाबै होबानो जाबाय आरो। कापनैनि नालाय आङो सामुसथाम होनोसै आरो एसे गोदै। रेडि जाबायानो नै जोंहा साया। एसे सोमावना होनि। एसे गोदौ होनि आङो, टेम्पारेचारखौ बारायना होनि। जाबाय जोंहा साया रेडि जाबाय। दायो आङो अफ खालामना होनोसै इन्डाक्सनखौ। फेननि गाबनायखौ खोनाबाय थादों नोंथांमोना। फेन बन्द जायागौ मानि सुइचखौ बन्द खालामनाङा आरो। फेन बन्द जाखांबासो जोङो सुइचखौ बन्द खालामगोन। नै रेडि जाबाय जोंहा साया। दायो काप लायनोसै आङो, कापाव लुनोसै। नै दाना आङो साहाखौ सरनोसै साखिनिजों। कापनै साया दसेनो रेडि जाबाय नै। वाव, रेडि जाबाय। थावदोंना थावाखै लोंनाय नायनोसै र' इन्डाक्सननि साहाखौ। गाइखेर सापात सिनि एकदम पारफेक्ट नांदों। गोथाव जादों लोंनो। बाय, बिदिब्ला उनाव लोगो मोनसिगोन। आं साहा लोंनोसै। बाय बाय।